Welcome to my YouTube channel everyone. Diनै जों ना हमहैनो नागिरदों दुब्लियाव मामिबो ओइलाय मामिया माथो बे माथो दुब्लियाव ना माइ गायनायाव खादाबो लाखाबाय बाबा फैगासिनो बाबाया दोनहैनो नागिरदों आरो ना दुब्लिसिम ज' भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जों गामि लामाया एडेनबारि दिनै समबार हाथाइ नालाय समबार हाथायाव नै खबाइबो लाबाय बाय मामी मोना हाय माइ फिथाइ थाइबाय बेलाय सोरहानि माइयालाय फिथाइ थाइनाया ए जि हाब्रु जौ सुगोनसो दा ओइ बेखिनियावनो हमगोन दा नाखौहाय बेखिनियाव हमगोन सोरलै इसोरो हांसोदों गथ'फोरा खांख्राइ मासे मोननाय दैलै खांख्राइ बे दंग'खौनो मोनगोन मुस्रि सादो खांख्राइ साम' सुजिया सुजियाबा माइरं होनांगौ गोथाव ओइ गोथाव गासि जाबा गोथाव जायो गोजानाव थाहैबालाय आरो गासैबो बुजिना फैदों दा मोनजाबाय थासिगोन हनै इयाव माबा गोद्रै बोरैबाय हमखांसिगोन इथिंबो ना खारदो इथिं दंग' फिसा फिसा इयावबो ना खारदो मिथिंबो खारदोमोन दा हनै ना थिख्रि मोनजायो बिदि बियो ना हमग्रा बे हामजों मोनबाय दा मोनजायो खखाबो साना दोनदों आङो गावगायसो मोनजाहैबाय हादों बेनिबो मोनजाबाय दा गावसोराथ' जेबो मावनो जानोल'सो ओरैनो ना फिथिख्रि ना मोनाखै माइ फोरानगौ मोनसेखौ ना खबाया मा नागारबो जादों दे नाखौ खिथिदो
नै नाया लोगोफोर खबायावबो दङ खबायावबो दोङो साम'बो दङ साम'बो दं माइबो मोनबाय लोगोफोर बिगानैफोर दं सान्दुंबो गोसा आंखौलाहानि मेकेल गायदों देग्लाय खमसो सिमोन माइ बारामोन लुना हो नाखौ गैजो गैजोना ना बामि मासे मोनबाय बेनो नों मासे बोरै हारिबोदों इसोर थानायखासो मिनिं हमनो रोंबाय आंबाथ' फुवासेखौनो मोनोमोन खांख्राइ ना बोथियाफोरखौ हमनो नै न' मोनबाय गामसायानो जिनिया न' मोनबाय ना हमखांबाय फायबाय न' मोनबाय नै न' मोनफैबाय जेंगोफोरा हनै नाहर गासिनो जेंगो बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर जुदि सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामगोन स' आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय